Hello guys, welcome back to my new YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel खेबसेबाव बरायहरफिननाय थाबाय। दिनैहाय आङो माने मा ब्लग बनायगोन भिडिअ जानायखाय आं दिनै माने बिदिनो ओंखाम जानायखौनो आं बनायस्राबाय आरोना। जोंनि डिशआव दिनैहाय मा दङ दा नायबानो जाबाय नोंथांमोना। So guys, बे जाबाय दाल। नैबे लेस्रा दुन्दिया बाथोन खिथि खाथो खिथि नामा सलाय इलायनावखौ बिदि खाथि खिथि बाथोन नैबे दालि ओमफ्राय नैबे ओंखाम बिनि सायाव नैबे बानलु नारें काजि ओमफ्राय नैबे दुन्दिया बाथोन नैबे लेस्रा संख्रि ओमफ्राय नैबे दाउदों आलुदों आरोना बेदर नैबे बे जाहैबाय बिनि ओमफ्राय बियो आंनि जाहैबाय आरो गासिबो एखेयानो मेनुआ दा नायलांबाय थादो जोंनि भिडिअखौ। So guys, जोङो दा जाजेननोसै। So guys, नोंथांमोना स्किप खालामालासिनो नायलांबाय थादो ना मा होनो लोगोफोर। माबाय जानो माबायथारा खोबबायथारा ना So guys, आं दिनैनि भिडिअखौ आं एसेबां गोलाव खालामबाय थाला। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला नोंथांमोना लाइक शेयार आरो सब्सक्राइब खालामनो दाबाव। नोंथांमोना जेसां हायो शेयार खालाम। लास्टाव आं बेखौनो बुंनो नाजादों दि नोंथांमोना सासे सापर्टार। थैंक यू सो मच फॉर वाचिंग माय भिडिअस।